खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारिखौ जाय लाइजामनि गेजेरजों हुमखि होदों बेखौ जों संदानगासिनो दं। दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ आरो बेनि सायाव जोङो नायबिजिरगासिनो दङ आरो सोर लिरमारदों बेखौ जोङो संदानगासिनो दङ। जोंनि सरकाराव रावबो दायनिगिरिया खारग'नो हाया। रावबो दायनिगिरिया जोंनि सरकारनि दिनाव बारग'नो हाया। सोरबाया जोंनि गेजेराव आफादफोरखौ मुं सुख्लानानै हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो नागिरदोंब्ला बेखौ जों निमाहा होआ। सोरबाया जोंनि गेजेराव आफादफोरखौ मुं सुख्लानानै हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो नागिरदोंबा आगुनि बायदि ब्लाड सेट खालामनो नागिरदोंबा बेखौ जोङो निमाहा होआ। बर' हारिखौ माब्लाबाबो रावबो फोजोबनो हाया। जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायनि 5000 बोसोर सिगांनिफ्रायनो बुरलुंबुथुर जौयेनाव आलो गोजोनै जुग जुग रायजो जाबोदों। बर' हारिखौ मालाबाबो फोजोबनो हाया। जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया बुरलुंबुथुर जौयेनाव जुग जुग आलो गोजोनै रायजो जाबोदों। जाय बर' हारिया बुहुमनि जौसिन हारिफोरनि गेजेराव मोनसे, बे हारिखौ दिनैनि दिनाव फोजोबनो हागोना गोरलै खोथा नङा। जाय बर' हारिया पृथिबिनि जौसिन हारिफोरनि गेजेराव मोनसे हारि, बे हारिखौ दिनैनि दिनाव फोजोबनो हागोन बे गोरलै खोथा नङा। मानोना बर' माहारिनि माहारियारि बादआ गुबुन हारिनि माहारियारि बादजों माब्लाबाबो दागा फाल्लाजों सुजानाय मोनसे हारि नङा। मानोना बर' माहारिनि जा माहारियारि बाद, बे माहारियारि बादआ गुबुन सुबुंनि बा गुबुन हारिनि माहारियारि बादजों मालाबाबो दागा फाल्लाजों सुजानाय मोनसे हारि नङा। जोंनि हारिया माब्लाबाबो जेना। गतिके जोंनि हारिया मालाबाबो जोबा। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुङो। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै आरोबाव मा बाथ्रा बुंखो फै जों मिथिना लानि। 19थि चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि दिनैनि बे गेवलां मेला, बेयो मैयानिफ्रायनो जादों हाबाफारिया। मैया खन्थाइ आड्डामोन, दिनै गेवलां मेल। बे हाबाफारियाव ओरैनो थुनलाइखौ मोजां मोनग्रा हिसाबै थुनलाइयारिफोरजों थाफानानै थुनलाइनि रोसिखौ लानो मोनोब्ला गोजोननाय मोनो। आं गाव थुनलाइगिरि नङाब्लाबो थुनलाइगिरिफोरनि जाबायदि रुइदोब आखुथाय, थुनलाइगिरिफोरबायदि जाबायदि माने इयुनखौ नोजोर बोनानै गावनि गोरबोनि बाथ्राफोरखौ बिजिरनाय बा फोरमायनाय, बेफोरखौ बिथांमोनजों थाफानो मोननानै बेफोरखौ जुदि कालेक्ट खालामनो हायोब्ला गावखौ जों सोदांनायाव गोरलै जानो हायो। बेनिखायनो बिथांमोना थुनलाइनि जिखुनु हाबाफारियाव बाहागो लाबाय थायोखाय बाहागो लानो लिंहरनाय लेखा आं बेवहाय नुजाफैनाय जादों। बाखि जेबो गैया, आं सासे सरासनस्रा सुबुं हिसाबैसो बिथांमोनजों बाहागो लादों। सार, बे आफादनिनो आफादगिरि बिथांखौ लाइजामनि गेजेरजों ट्रेक्टनि होदों। नेहाथारिसो। नेहाथारि। दायनिगिरिया साजा मोनगोन रावबो बारग'आ आरो बेनि सायाव जोङो नायबिजिरगासिनो दङ आरो सोर लिरमारदों बेखौ जोङो संदानगासिनो दङ। रावबो दायनिगिरिया जोंनि सरकारनि दिनाव बारग'नो हाया। सोरबाया जोंनि गेजेराव आफादफोरखौ मुं सुख्लानानै हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो नागिरदोंबा आगुनि बायदि ब्लाड सेट खालामनो नागिरदोंबा बेखौ जोङो निमाहा होआ। सार, नोंथांबो सासे राजखान्थिगिरि, नाथाय राजखान्थिगिरि बिथांमोना जे बुङो जे बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव, दा बेनि बेलायाव मा बुङो? बर' हारिखौ मालाबाबो फोजोबनो हाया। जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया बुरलुंबुथुर जौयेनाव जुग जुग आलो गोजोनै रायजो जाबोदों। नंगौ, सम आरो थासारिजों गोरोबफानो हायियाव आप एन्ड डाउन बे जालायबाय थाखागोन। अब्लाबो जोंनि बर' थुनलाइ, बर' राव हारिमुवा जेब्लायबो गोजौआव। जोङो जुदि नायो, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोनोम जादोंमोन, बे जोनोम जानाय जिसु ख्रिस्ट'खौ बा गोरलै जिसु ख्रिस्ट'खौ सानजा देशनि 3 गनकफोरा थांनानै बरायहैदोंमोन बेथलेहेम हादोराव। बे टाइमाव पृथिबियाव मोनसेल' थावनि दङमोन, बियो प्रागज्यतिसपुरमोन, जेराव ज्यतिषि बिद्याखौ सोलोंनो पृथिबिनि गुबुन गुबुन खनानि मानसिफ्रा जों बर' हारिनियाव सोलोंफैयोमोन। जाय बर' हारिया पृथिबिनि जौसिन हारिफोरनि गेजेराव मोनसे हारि,
बे हारिखौ दिनैनि दिनाव फोजोबनो हागोन बे गोरलै खोथा नङा। मानोना बर' माहारिनि जा माहारियारि बाद, बे माहारियारि बादा गुबुन सुबुंनि बा गुबुन हारिनि माहारियारि बादजों मालाबाबो दागा फाल्लाजों सुजानाय मोनसे हारि नङा। सार, गतिके जोंनि हारिया मालाबाबो जोबा। आथिखालनि लाइमोनफोरा लेखा गोरों जानानैबो थुनलाइयाव खामानि मावनो आवगायबाय सार, बिथांमोनखौ बियो समनि नासयनाय। गतिके समजों खारफानो जों सोलोंनांगोन। थुनलाइयाव आखाइ होआ बेखौ होननानै जों बुंनो नागिराखै, खिन्थु आगोलनिख्रुइ तुलनामुलक भाबै जों दा खम जादों। बेयाव बर' हारिल' नङा, गुबुन गुबुन आसामिस थुनलाइ, नेपालि थुनलाइ बा गुबुन गुबुन थुनलाइफ्रावबो बे हालोदा फैदों। गतिके जों एसे सांग्रां जानायनि सम फैदों। मानोना ग्लबेल मुलुगाव ग्लबेलिजम केरेक्टारजों चेलेन्ज खालामनानै जोंनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनायाबो गोरलै खोथा नङा, बे सैथो खोथा। खिन्थु मन'जोबनायाबो गोरलै खोथा नङा। बेनिखायनो जोङो दा जा अबस्थायाव दङ बिनिख्रुइ साबसिन अबस्थायाव थांनो बड'फा इउ एन ब्रह्मनि जा गेरेमसा हारि दानायनि सिमां, बेखौ खालामनोब्ला, जाफुंसार होनोब्ला सोलोंथाइ बिथिं, थुनलाइ बिथिङाव जोङो आखाइ होनायजों लोगोसे जोंखौ मोनसे सफिस्टिकेटेड हारि हिसाबै दानायनि मोनसे सम फैदों। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।